दिनै समबारनि दिन फुंनि बेहाय खला होयो जोंहा न'आवनो फिसा रुम सिङाव फिसा मन्दिर होयो आंहाथ' दुगैनो बादुलाखा नालाय दाहाय नायनोसै दै गुदुंफोर फुदुंबायनानै दुगैसाबनोसै सुर खालामसै दिनै समबारनि थाखाय खला होनायखौ Welcome back to my YouTube channel. So नैबे Rswargiaryनि ब्लगाव फिरसे बरायनाय थाबाय नायलांबाय थादों होमबा आवगायनोसै नामा मा बुङो होमबा नायनोसैथ' बिथिं आरो एकदम उन्दुलायनानै फन रायलायगासिनो दं बिमादैफोरदो मा बुंनो नुवाखै दानि गथ'फोरा बिथिं फन रायनानै भिडिअ' नायबावबाय थागोनसो मा जागोन बिसोरदो संसारानो मबाइलनि खिथु उनावसो खारजोब्बाय नै दायो आधार कार्ड भटार कार्ड बेफोरबायदि जेरेक्स खालामनो फैगासिनो दं फिसाजोनि एसे एकाउन्ट खुलिनांगौ जाना दं नालाय बेनिखाय न' खाथियावनो जेरेक्सनि माबा दङ नालाय बेयाव फैदों आरोना अखाबो हादों जारलासोहाय मा जागोनलै बिदि अखा हाबाय थाबाले नायदो नैबे मादै मोनानाव बेयावहा बोथोरा बोरैबा खालामगासिनो दं मोखांखौ नायहरदो ब्रादा इथिं बोरैहाय नैलाय नै जाना लानोसै नारजिदो सयाबिनदो बेनि उनावहा थांनोसै बेंकआव खामानि दं नै दानिया स्टार्ट होजोब्बाय बेबो नै सार्भिसिंनि डेट फैहांदोसै थांलायनांसिगोनलाय थांनोसै आरो बेयावनो स्टार्ट होदों नै थांगासिनो दं नै दा थांदों रौता टाउनावहा बेंकआवहा बे लामाखौ बहुद बार खिथिनाय जादों नायदो नायबाय था नैबे आदाया आरो माबा बनायग्रा सरकारनि कागज बनायग्रा नैबे मा कागजमोन कागज माने कार्ड लायोबा 100 टाका लायो आयुष्मान कार्ड बनायगासिनो दं सोरबाफोर खाथियाव दंबा बनायनोबा बनायनो हागोन बियो मैलापारा सकआव बनायगासिनो दं दा बर्थमान बनायबाय थादो कार्ड बनायबा 100 टाका लायो जमायना दोनदो जमायनासो दोनहैनांगौ हेरानो हेर नुहुराखै हनै एकाउन्टनि माहाजोनिया उन्दुलायनासो दं बेनि एकाउन्टनि थाखाय नै रौतायाव जायासै हागयिनि दा खारबुथियावसो रेफारेन्स हरजाबाय दा खारबुथियावसो खारनोसै रौतानि PS मोनबाय ओमफ्राय नै एकदम सिबला लांगासिनो दं आरोना थांगासिनो दं थांनायानो थांनाय खारनायानो खारनाय नायनोसै मा समाव मोनहैयो बेंकनि टाइम मोनहैबावगोन ना मोनहैबावा मिथिला टाइमाथ' ओरैनो 3टा जानोसै नङाबाबो बेसेसिम हायो नायनोसै महा मोनहैयो नायनानै थांसै आरोना टाइमाबो बारा दिन गैला 24 तारिखानो लास्ट डेट बेनि थाखायनो माने खारखावनांगौ जादों आरोना एसे थ' होमबालाय नायलांबाय थादो मोनबाय नै SSB कब्रा केम्प एकदम होसोलांगासिनो दं
खारबोथिनि युक' बेंकखौ टाइमखौलाय नै दा लोगो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन आरो 20 मिनिट लाबावगोन खारबोथि मोनैनो 20 मिनिटल'सो बुंदो खिन्थु बालुगावहा माले मा जागोन ट्राफिक जाम मोननो हागौ बेनिखायनो बेंक टाइम मोनहैगोन मोनैया सिन्था नांबाय लोगोफोर माने ओंखारनायाबो एसे लेट ओंखारबाय मोनसेयावल' जागोनदां होननानै नहलेबा खारबोथिसो थांनांबाय नै फाइनालि खारबोथि सफैबाय खारबोथि सफैना बेंकआ थाबोबाय ओइ बिल्डिंनि उनावनो सिगाङावनोमोन आं माने गारि पार्किं जायगा गैयैखाय सिगाङाव लाबोनानै दोनफैबाय आरोना नै दाना सिन्था जादों अफिस खुला टाइम दंख'ना गैला बेंकआ बेखौसो नै दायो खारबोथिनिफ्राय फैनानै कपाटि मोनफैबायमोन मबाइला गोदान नालाय एसे स्ल' मसन शटफोरखौ मारै लायो होननानै सोंदोंमोन आरोना सावरायना नायनायाव एसे नायदो स्ल' मसन शटफोरखौ आंनि केमेरानि नै कपाटि मोनफैबाय माने एसे मबाइलनिबो खामानि दंमोन नालाय मबाइला गोदान लानाय माइ प्रब्लेम जानायखाय बेखौ दिन्थिनानै ओमफ्राय दायो नै पकरिसो जाबोगासिनो दं गारि सिङावनो ओमफ्राय गैला आरोना न'आव थांसै माथो सुदेमाव चावमिन जानोबो हागौदां नैबावनो लानोसै नामा माबोरै दानदोब्रा बेलाय फाग्ला नैबेलाय रंगिना बायद'नि स्कुलसो दै दखान नङा स्कुल नैबे सुदेम मोनबाय कपाटिनिफ्राय फैयै दिनैनि एजेन्डाफोरा क्लसिं एन्डेनफोराव फैगासिनो दं खिन्थु जाबोजोबासै मोनसेया जाबाय जानाया खिन्थु 15 तारिखआवसो मोनगोननो ओइलाय मानसि ओइलाय बारा नोजोर होना नोंसोरो आं फिसिनायालाय आं जागोनबा आयौ नायलाय दाउफोरा रायखुन साबसोना जादों हनै दाउस्रिफ्रा मोनाब्लायनि सेस पुरा न' मोनफैनानैबो कागज पत्र दांनायानो जोबा हरनायानो जोबा जब कार्ड हल्डार नालाय जब कार्डनिबो PDF खालामना हरलायनांबाय डाक्टरनिखौबो PDF खालामना हरनांबाय डाक्टरनो जारलासो जा मोनबायलै बिजेथिंबो PDFल' खालामना हरनांगौ होमबालाय दायनि रायखुन दाउफोर बिरना जानाय रायखुना जानो हायिफोरा नै लाइटआव फैदोंमोन आरोना मौ लादों मौ नै मौ मौफोरा बिरथिंनानै कारेन्ट बालाव एसे जना थादों नायदो आरो हरावसो जानोसै समावसो संनोसै समावसो
थाव गैयानो सामब्राम गैयानो होनना बुंदों बेखौनो लांनो फैब्रबदों नै गामि खाथियावनो नैबे दखानाव सामब्राम पियास लांनो फैब्रबदों आरोना लोगोफोर नैबेनियाव फैदों पियास लांनो नै पियास लानो फैबाय प्लास्टिकसो खालि होबाय अनुपम आधा लिटार बथल हर जाखावरो बिदिबालाय मारै जानांगौ बिदिबा मारै जानांगौ हा रङालि बथलनि उसिलायो अबसे बिजनेसनि मानसिथ' बेनिखायनो नै बिदि आरो फ्रि फायार मालिकफोर नैबेयाव फैनायमोन आदा जुद'नायाव खालामबाय ओइलाय बिसिदों होनबालाय सबको मिलेगा बराबर मिलेगा नैसे मेगना सादों आरो दा सरकारनि मोनलायदोंना थ' एसेयावनो भिडिअखौ फोजोबनाय थाबाय अननानै लाइक